जिंदाबाद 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 कमलपुरा जिंदाबाद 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 जिरोन कुशमंत्री जिंदाबाद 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 जिरोन कुशमंत्री जिंदाबाद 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 नेवरेवाला जेरे जिंदाबाद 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 नेवरेवाला जेरे जिंदाबाद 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 यूपीपीएल जिंदाबाद মানে UPPL কাৰণ হেতু হল মানে আমাৰ আলীনগৰ কায়ৰা বাগান যেটো গাঁও আছিল আগৰ পৰা কিন্তু আগৰ আমাৰ হেতু মানে বিপিএলৰ লগত জড়িত আছিল তেতিয়ালৈকে মানে 17 বছৰ বিপিএফ চলাই আছিল কিন্তু আজিলৈকে আমাৰ এই কায়ৰা বাগান আলীনগৰ আজিলৈকে কোনো সুবিধা যেবিলাক ৰাস্তা কাৰেন্ট তাৰ পিছত মন্দিৰ হেবিলাক এনে সুবিধা পোৱা নাই আর কি তার কারণে আমার রাজ্যবিলাক আলোচনা ঘোষণা কৰি আমার সুবিধা পাবৰ কারণে মানে UPPL লগত জড়িত মানে বাধ্য হৈছে আজি মনোবাম 150 মান লোক মানুহ আছে ইয়াতে সকলোকে গাঁও मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।